Vocational Institute हिसाबै बेखौ इनॉग्रेट खालामबाय आरो बेखौ मानव गेदेर बिटिआर नि चीफ प्रमोद बर' बिथांनि गेजेरजों जों इनॉग्रेट खालामबाय आरो बे इनॉग्रेशन प्रग्रामजों लोगोसे तारमाने माखासे प्रग्रामफोर जेरै आं बुंनो सानदों स्किलिंग बड'लेण्ड इनिशिएटिभ DRE इनेबल on livelihood solution for BTR guide for capacity building आरो SH package on youth engagement and positive parenting and papari package बेबायदि किसुमान जोङो मोनबा प्रग्राम दिनै लन्च खालामबाय बे इभेन्ट्सनि गेजेरजों जों गोजोननाय मोनदों जे BDF आ थांनाय 2021 मायथाइनि उननिफ्राय जिखिनि खामानि मावबाय थादों ग्रासरुट लेभेलाव जोङो लाइभलिहुडआव खामानि मावबोदों BTR सरकारजों सोमोन्दो लाखिनानै दिनै फैयै फैयै जोंहा नाजानाय दंमोन जे जोंनि ओनसोलनि युथ्सफोरखौ जों बोरै स्किल खालामगोन बेखौ स्किल मानोना जों स्किल सेक्टराव जों नुनो मोनदों जे जोंनि थागिबि एबा बिसेसकै जितु बर'फोर आरो माखासे ट्राइबेलफोरनि गेजेराव बहुत खम जों स्किलाव नुनो मोनो दा बेखौ जोङो सानबोदों आरो नाजाबोबाय थादोंमोन जे जों बोरैहाय स्किल आप खालामनो हागोन जोंनि मानसिफोरखौ बेनिखायनो दिनै BDF आ सर्ट टार्म कर्सनिफ्राय आरम्भ खालामनानै डिग्री कर्ससिम दिनै जोङो स्किलनि खेत्रआव जोङो कर्स होनो हासिगोन बेवहाय स्टुडेन्टफ्रा फैनानै डिग्री कर्स खालामनो हागोन खिन्थु भकेसनेल लेभेलाव माने स्किलाव आरो बे ग्रेजुएसन मोननो हागोन आरो बेखौ जोङो काजिरङा इउनिभारसिटिनि गेजेरजों जों MOU खालामबाय आरो दिनै बियो इनस्टिट्यूशना बे BDF केम्पासआ मोनसे भकेसनेल कलेज हिसाबैबो बे मिन्थिजासिगोन बाहाय स्टुडेन्टसफ्रा जयेन जाबाय जिहेतु भकेसनेल जितु ट्रेनिं प्रग्राम आरो जाय कलेजनि स्टुडेन्टफोर बेयावहाय नोंथांमोना स्किलनि थाखाय बिथांमोननो फोरोंथाय होगोन बेनि सार्टिफिकेट आरो बेनि लेक्सारनि बेबस्था माबायदि यस मोजां सोंथि मानोना जों भकेसनेल कलेज खालामबाय होननानै सरासनस्रा भकेसनेल कर्स खालामबाथ' जानाय नङा बेनिखायनो बेखौ जों काजिरङा इउनिभारसिटिजों टाइ आप खालामदों स्टेटआव बियो स्टेट मोनसे इउनिभारसिटि काजिरङा इउनिभारसिटिया आरो बियो दिनै B++ ग्रेडनि गाबोन समफोर बे A ग्रेडनि मोनसे इउनिभारसिटि बियो जानो थांगासिनो दं दाना डिम्ड इउनिभारसिटि होननानै बुङो बेखौ बे काजिरङा इउनिभारसिटिनि गासैबो जितु एकाडेमिक केलेन्डार बायदिनो बे जोंनि BDF केम्पासआ खारगोन सार्टिफिकेटआबो बेनिफ्राय जागोन जोंनि बेयाव फरायनाय स्टुडेन्टसफ्रा मास मोनसेयाव खेबसेब्लाबो बे केम्पासआव भिजिट खालामगोन आरो 6 मासनि गेजेराव उनावहाय बेहाय मास मोनसेनि थाखायबो जोंनि स्टुडेन्टफ्रा बेहाय प्रेक्टिकेल कर्सनि थाखाय थांनांगोन बाखि प्रेक्टिकेलफ्रा बावहायनो जागोन क्लासआबो बावहायनो जागोन जोंनि टिचार्सफ्राबो काजिरङा इउनिभारसिटिनि आन्डारावनो जागोन एकाडेमिक केलेन्डार गासैबो काजिरङा इउनिभारसिटिनिफ्राय जागोन बिसेसकै डिग्री कर्सआ बेनिफ्राय NCVT नि आन्डाराव जोंहा सर्ट टार्म कर्सफ्रा जागोन NCVT होनबा बे नेशनेल काउन्सिल फर माने भकेसनेल ट्रेनिं बे नेशनेल लेभेलनिनो मोनसे सार्टिफिकेट जागोन बेयाव जितु जों ट्रेनिं होगोन बेनिखायनो उरिस्सानिफ्राय सानै जोंहा फेकाल्टि फैगोन बिथांमोना बे सर्ट टार्म कर्सफोरखौ माने डिप्ल'मा कर्सफोरखौ होनाय जागोन बेनिफ्राय आं नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो रिक्वेस्ट